Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय। पाब्लिकनि थाखाय अरायसम भिडिअ बानायबाय थागोन आरो लोगोसे पाब्लिकखौ अरायसम सापर्ट खालामबाय थागोन जेसेबांखिनि हाया माने। दा बेवहाय दिनै मोनसे भिडिअ सासे मानसि गोमाना दङ आउट अफ आसामाव थांदोंमोन खामानि मावनो बिथांनि मुङानो जाबाय फनिन्द्र नार्जारि ना मा होनो बुंदों देवला नार्जारिनि फिसाज्ला फनिन्द्र नार्जारि बिथांनि बैसोआबो बिराद गेदेरानो जाखाबाय। बिथांनि हिन्जावा मोनसे भिडिअ बानायना हरदों आरो बेखौ खोनासंबानो जाबाय। So बिनि भिडिअखौ आं होगोन लास्टआवहाय आरो लोगोसे नोंथांमोननि स्क्रिनावहाय नुखाबाय एसे आरो आं बेखौ फुल नोंथांमोननिसिम होगोन। बिथाङा बुंदों फनिन्द्र नार्जारि बिथाङा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आरो पुलिस स्टेशनाबो तामुलपुर आरो लोगोसे खालाखुसि होनना बुंदों तेतिलिगुरि होनना बुंदों गामिनि नामखौ पोस्ट अफिसा खालाखुसि ओमफ्राय तेतिलिगुरि जालापारबो होनना बुङो गामिखौ। बिथांनि हिन्जावनि मुङा जाबाय पद्मिनि नार्जारि होनना बुंदों 781367 डिस्ट्रिक्टआ जाबाय तामुलपुर आरोना आरो बिथांमोनहा फिसाज्ला दङ बिथांनि फिसाज्लानि मुङा जाबाय जोंसार नार्जारि होनदों। जुदि न'खरावहाय खोन्थाहरनो गोसो जादों सोरबा बे मानसिखौ नुयोब्ला सावगारियाव जाय होनाय बे दा होगासिनो नोंथांमोना नुदों बे सावगारियाव होनाय बे मानसियानो गोमाना दङ बैसो जाबाय मानसिया खमावबो 45 सो जाबाय दां 45-50 सो आरो लोगोसे फिसाज्लानि मुङा जोंसार नार्जारि होनना बुंदों। बिथांमोना भटार कार्ड बायदिसिना हरदों आरो ट्रेनाव गाखोनायनिबो हरदों मा जायगायाव गोमादों आं बेखौ खोन्थानि डिस्ट्रिक्टआ जाबाय तेलेंगाना बुंदों। तेलेंगानानि सिङाव थानाय मोनसे जायगा होनदों बिजयापारा ना मा होनदों आं खोन्थानि उन्दैयाव 12510 नाम्बार ट्रेना बेनिफ्राय ओंखारदोंमोन बिथांमोनहा मायाव बिजयापारा होनना बुंनाय बेनिफ्राय लकेल ट्रेन हमदोंमोन बे जाबाय 20811 बे ट्रेनखौ हमनानै गाखोदोंमोन जाहैदों। दा बिथांजों गासै 9 जन मानसि थांफादों। बे 9 जन मानसि थांफानायनि उनावहाय माने बिथांमोना 9 जन मानसिनाव जा थांफादों बिथांमोननाव सोंनाय मथेब्ला बिथाङा ट्रेनाव गाखोदोंमोन होनदों लकेल ट्रेनावहाय माने मानसिया तेलेंगानायाव सहैखाबाय आरोना बिथांमोना खामानि मावनो तेलेंगानायावनो मा होनो थांखादों आरो बिथांमोना थांनायावहाय माने जायगासिम सहैबाय लकेल ट्रेनखौ हमबायमोन। दा बे लकेल ट्रेन नैबे आं दा नाम्बार खोन्थादोंना 20811 बे माने ट्रेनाव गाखोदों होननानै बुंथारदों बे 9 जना बिनि गेजेरावहाय मा जाहैबाय बे मानसिया गोमाना दं आरोना। रङियानिफ्राय गाखोदों रङिया टु बिजयवाड़ा ट्रेनार माने ट्रेन बिजयवाड़ा माने ट्रेनार माने ट्रेन बेयाव गाखोदों आरो बिनि गेजेराव बे ट्रेन नाम्बारखौ आं फिन खेबसेबाव बुंनि 12510 टिकेटफोरबो हरफादों जोंनो न'खरनिफ्राय भिडिअ बानायनो गोबां माने बुंगासिनो दंमोन। स' आङो नोंथांनि सिगाङावहाय बेखौ स्क्रिनाव होनानै होगोन जाहाथे सोरबा तेलेंगानायाव थानाय खामानि मावनाय सुबुंफ्रा बिजयपाराफोरनि साइडआव थानाय सोरबा खामानि मावनाय सुबुंफ्रा जुदि बे मानसिखौ नुदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बारखौ नुदोंब्ला माने मानसिखौ नुदोंब्ला नोंथांमोना फोरमायहरनो हागोन न'खरनिसिम नाम्बारखौबो खोन्थाना होबाय आं स्क्रिनावबो नाम्बारखौ होनानै हो न'खरनिखौ। स' काइन्डलि नोंथांमोना बे इनफरमेसनखौ माने खोन्थाहरबानो जाबाय नुदोंब्ला बे आंनि मथेब्लाथ' जुदि गाखोदोंब्ला मानसिया गोमादों ट्रेनावनो अब्ला जुदि ट्रेनावनो जुदि गोमादोंब्ला अब्ला माबा मोनसे स्टेशनाव ओंखारफ्लांदों दां नङा होमबा बा हयथ' बे मानसिया माने बेसेबां माने ट्रेनाव जेसेबांखिनि माने मा होनोब्ला गाखोदों बिसोर ओंखारनायावहाय बे ओंखारनो रोङासै दां थांफ्लांबाय दां नङा होमबा स' बेबायदि जादों दां। स' बिसोरनि गेजेराव 9 जन मानसिनि गेजेराव माखासे खोथाफोर थाबावगोन दां नङा होमबा स' गोमानाय हिसाबै एसेबांथ' बिदि अयनायद्राय जे सासे मानसिया गोमाथारनाय बिदिथ' जागोन आं साना। आरो लोगोसे मोनसे खोथा मुम्बाइ आरो गुजरातफोर बायदि दिल्लीमोन बायदि बेफोरबायदि गिदिर नोगोरावहाय माने गाखोबा माने बाजाबलायनानै गाखोनाय जायो माने ट्रेननि बाहेरायावबो गाखोनाय जायो। स' बेफोराव एसे ओंखारलायनो हाया जायो एसे उसुबिदा जायो माने मानसिफ्रा ओंखारनो हाया बेयावनो थांब्रयो। स' बिथांमोनाबो गावसिनि ओंखारनायखौ नायनानै बेवहाय बिसोर बे ओंखारनो रोङासै दां नङा होमबा स' ओंखारनो हायासै दां ओरैबायदि लक जायो। स' बेफोरावनो गोमादोंबो जानांगौ दां बेबायदि मोनसे सन्देह नङा होमबा। स' जिखिनो हक जुदि सोरबाफोर नुदोंब्ला दा बबेबा मोनसे स्टेशनाव ओंखारनानै सोरबा बर' मानसिफ्रा लोगो मोनफ्लांबायदोंब्ला आरो जोंनि भिडिअखौ नायदोंब्ला अननानै बेखौ फोरमायहरबानो जाबाय। स्पेसियेलि बे फनिन्द्र नार्जारिनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो लोगोसे नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनो हाबाय जाहाथे न'खरनि सुबुंफ्रा मोनफिनबानो जाबाय बे मादैया मोनफिनबानो जाबाय बे आदैखौ मोनफिनबानो जाबाय आरो आदैनि हिन्जावनि बे दा भिडिअ बानायदों नोंथांमोननि सिगाङावहाय बे मानसिया गावनि हौवाखौ मोनफिनथों जाहाथे आरो लोगोसे आं बेखौनो बुंगोन जे आदैया बे भिडिअखौबो नायफ्लांदोंब्ला बा नोंथाङा जुदि बहाबा आन्दायना दङब्ला आरो नों जुदि न'आव फैनो रोङाखैब्ला जोंनि नाम्बारावबो कन्टेक्ट खालामहरनो हागोन नोङो 7740039057। थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय थेंक इउ भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ स' माच। खुलुमबाय नोंथांमोन आंनि बिसिया खामानि मावनो थांदोंमोन हायद्राबाद थाग्रा जायगाया तेलेंगाना आगष्टनि 2 तारिखै थांदोंमोन। दा ट्रेनावनो मा जाखो मा थाखो ट्रेनाव गोमानाय थांदो दा नोंथांमोना मबाइल नाम्बारबो होगोन
बे नाम्बाराव नोंसोर नोंथांमोना जुदि मोनोब्ला नोंथांमोना बे नाम्बाराव फन खालाय खुलुम